फै अनजालि थांदो हेल' लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट खलामुला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारियाव जिथुनाखि दायो गोदानै मडेल कलेज लुफुंगासिनो दङ दा बेयाव बेबायदिनो माखासे फिल्म शुटिं जागासिनो दङ दा फिल्मनि मुङा दावखा जाहैदों ओमफ्राय बेयावहाय सोर फावखुंगुर आरो फावखुंग्रिफ्रा मा रल लादों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिनो थांगासिनो दङ जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन फिल्मा ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन हिट जागोन आङो नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिनो आखायाव लागासिनो दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि ओमफ्राय जोंना आदैया 100% रं बेयावबो रल लाबोदोंमोन दा मस्ट ओरैबायदि इन्टारेस्टिं बेयाव मा रल लादोंमोन बेखौ ससे बुंहरलाय आदैया ओरैनो बै माबायाव जुमब्रा देवानि टाइटेल मोननाया जाबाय आङो इन्जुरावनो मोनसे फट'खौ आलायनानै बेनिफ्राय आङो खुलुमो आरोखि बे मन्त्रआनो जाबाय ओम खारतारि प्रथम प्रणब सृष्टि थि फालन हरिओ तुति बिक्रम सर्जन थारन जयतुति जला निति बिहारि हरिओ दहाय आफा इसोर आंनाव थाखा फैसा गोनाङा ग्राहक फैथों आं थगाय थसि मोनजाथों होननाया बे आंनि ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना समायना नों थांदो थां बे बेगावनो गासिबो लेखाया दंजोबखायो नों नाङा थांदो थां नोंनि न'खौ नों मोनफिनबाय थगायो दिनै गवारा नोङो सोला जोबथिंखानाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै जोंना बाजैया चिरां डिस्ट्रिक्टनिनो आमथेखा हालामनि दुलुर बसुमतारी बाजैया बे फिल्माव मा रल लादों ओरैनो खिथादो खुलुमबाय आङो जा दिनै बे बड' फिल्म बानायगासिनो 2023आव बेनि फिल्मनि मुङानो जाहैबाय दावखानि फिल्माव आङो एक्टरनि बिमा रल मोनदों आरो आच्छा बे दावखानि फिल्मनि बिमा एक्टरनि बिमानि रल मोननाया जाहैबाय दा आङो रान्दि आरो रान्दि महराव आं खामला हाजिरा मावनानै जानाय फोरोंनानै फिसाखौ माबायाव टाउनाव फोरोंनो थिनहरनायाव गाज्रि समाजाव लोगो मोनहैनानै न'आव फैनानै बिमाखौ नागिरना गाफैनानै आं एसे गुन्दाफोरनि माबायाव फिसाफोरनि बिदिनो एक्सेसिंजों गोसोलायनायनि समाव आङो लोमजानाय समाव टेनसनजों लोमजायो बे समाव आं गुन्दाजों मुलि दौनानै बुथारफैजालायनाय बेबायदि रुल आरो आंना थैनाय रुल दं आरो न'खरनि बिमा दा फिल्मा नोंथांमोना खोनाखाबाय काहिनिखौ एसेब्लाबोथ' जाय फिल्मा बे फिल्मखौ नायगोन नायजेननायनिफ्रायनो जोबजासिम गाबलांनांगोन आरो आच्छा गाबनायबो आरो एक्ट्रेसनि बिमा बिफायाबो बुथारजागोन आरो न'निफ्राय होखारहरजाना आरो बेलेगनि न'आव फंबाय उन्दैखौ दैयाव लानानै बालाबारियाव खारनानै खोरखोना बेलेगनि न'आव थाहैनायबो आरो बेजों लोगोसे एक्टरजों सन्देह गाज्रि हमनानै जोंखौ बिसार खालामगोन आरो बिमा फिसा बेबायदिबो दं बे फिल्मखौ नायोबा जायनो नायगोन बेनो दुखुजों गाबैनो सोरबा माबा जालांगोन आरो बेजों लोगोसे जुदि बे फिल्मखौ नायोबा सोरनिबा न'खराव गोरोबनाय दङबा बेफोरखौ लासैनो आर'ज गाबो आरो निमाहा बियो आरो जाहाथे मिलायबायदोंबा सोरनिबा न'खराव घटना जानाय बेफोरखौ जाहाथे दुखु दा मोनथों आरो जोंनि दा फिल्म जानायखौ बेखौ गोसोआव बुंनानै दा काहिनिखौथ' खोनाखाबाय दा ओरैबायदि मोजां जाखागोन आरोखि ओमफ्राय आङो देखायलांगासिनो दङ बेजों लोगोसे जोंना नै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा आदा कृष्ण बसुमतारी बेबो सफैनानै दङ दा जेनेबा आदाया बे फिल्माव मा रल लानाय जादों जेनेबा बे फिल्मा आं एसे खोन्थानोसै रायजो राजा नोंथांमोननो बेयो मोनसे खावसे फिल्म प्रडाक्सननि आन्डाराव आरो खावसे फिल्म प्रडाक्सननि बानजायनायाव दावखा फिल्मखौ दिहुननाय जादों बे चिरां जिल्लानिनो बे आमथेखा होननाय मोनसे जायगा बेवहाय मोनसे लकेसन लानानै बानायनाय जादों आरो बेवहाय आङो बिथांमोननि हांख्रायहरनाय बायदियै एक्सुवेलि बाहाय बे फिल्मा दावखा फिल्माव सानै हिर'इन दं मेन लिडिंआ हिर'इन सासेनि आङो बिफा जादों बेहाय आंनि बिफा रला खोब मोजां सिम्पोल रल आरो बेवहाय आङो जाय लिडिं पार्ट हिर' बेयो माबा मोनसे खारननि थाखाय बबेबा मोनसे जायगायाव
मोनसे जखम जानानै दङमोन बेखौ आङो बोरैबा मोनबोनाय जायो आरो आंहा फिसा हौवा गैया हिसाबै बेखौनो आङो फाहामनानै आंनि न'आव दोननाय जायो आरो बेबो आंनि फिसा बायदिनो जानानै थादोंमोन आरो नाथाय उनखिनियाव बियो माबा मोनसे गावनि सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै बियो माबा मोनसे जादों आरो बेखौ नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन आं खोन्थाजोबला बेखौ जों बिश्वकर्मा टाइमावनो रिलिज होनो हागोन नोंथांमोना जाहाथे बे दाउखा फिल्मखौ जेरैबो अल अभार जेनेबा बर'फ्रा जाहाथे नायो आरो अनसायो बेखौनो आंबो सासे बर' सिनेमानि आर्टिस्ट हिसाबै नोंथांमोनसिम खावलायबाय जाहाथे बे दाउखा फिल्मखौ नोंथांमोना देग्लायनि बोसोराव अनसायो आरो बयबो रोजा रोजा सापर्ट खालामनानै जोंखौ दावगानायनि थुलुंगा होयो गोजोन्थों थेंक इउ ओमफ्राय नै जोंना फाइनालि आदै बिरसिं बसुमतारियाबो सफैनानै दं आरोना बर' फिल्मनि फुराना आर्टिस्ट ओमफ्राय आदै नोङो बेयावहाय मा रल लादों जेनेबा एक्सुवेलि बेवहाय आङो एक्टरनि बिफा आदसा एक्टरनि बिफा लादों ओमफ्राय फिलिंस मा रोखोम मोनखो जेनेबा बेयाव बेयावथ' थिगैनो दं आं गायै गायै दिनैसिम फार्स्ट बेयाव हाबफैनाय जादों गानायाव बेनिखायनो ओरैनो आसा दं माने मोजां जागोन होननानै एसे माने स्क्रिप्टखौ जेरैबायदि फरायथिनानै होदों आंथ' नुबाय थाया आं आर्टिस्ट हिसाबै माने बेवहाय हाबफैदों गाफैदों लिरनानै लायनायाव बेखिनि आरोखि दासिमाव आङो 41 दा जाबाय ओमफ्राय देग्लाय बोसोराव सर्ट मुभि मोनब्रै बिनिफ्राय नैबे फुल मुभिया नैबेजों मोनथाम जागोन आरो देग्लाय बोसोराव माने बैसागनिफ्राय बैसाग माने 1 मासावनो बे मोनथाम जागोन दा बेसेबां गागोन बिनिफ्राय आङो फार्स्ट जेराव गादोंमोन बे गानाया जाबाय हिन्दी फिल्ममोन बे हिन्दीया जाबाय बन्दनमोन बे जाबाय आदिबासिजों बर'जों दावराव जानायखौ गभर्नमेन्टआ स्क्रिप्ट दाननानै हरदोंमोन बेखौ टेन्डार मारिनानै मोननाय जायो कमिसन प्रग्राम होनो बेखौ टिभियाव सिरियाल हरबाय थायोमोन बे फार्स्ट बिनि उनाव आङो सिमांना मोगथाङाव भिलेन बस जायो मागुर बसआ बावनोमोन बिनि उनाव आङो माबायाबो टेनसन बिहामजो रानि बिनिफ्राय मोनसेया जाबाय 100% रं 100% गोरोन्थि बेवहाय जुमब्रा देवानि टाइटेल मोननाया आङो जाबा जायाब्ला ओरै खालामनानै जाहोथारगोन होननाया आंनो SPDC रावखौबो गिया नैबे आंनि आखाइ मुथायाव गासिबो जाबा जायाब्ला दिनैनिफ्राय जोङो गोदान मिजिं गोदान गोसो लानानै गोदान संसाराव हान्थिलांसै फै फिसाफोर आंनि बिखायाव बजबफै सिमा देनां फिसाला जायोबा नोंखौ दाइन ओंखारनाय